खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। गिबि खौराङावनो दङ, चिरांनि आमगुरियाव फबनानै दोननाय हाथियार हमदों। चिरां जिल्लानि आमगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय पर्बतझरा मख्रा दैमानि सेराव फबनानै दोननाय हाथियारखौ हमनो मोन्दों। बिजनी महकुमा पुलिस मावख'गिरि प्रसेनजित दास आरो आमगुरि पुलिस थानानि बिबानगिरि पंकज दलनि दैदेननायाव मोनसे स्रोद खौराङा मंगलबारनि मोनायाव सिग्रोमनानै माख्रा दैमानि रुगुङाव हाग्रायाव फबनानै दोननाय हाथियारखौ बोखांनो हायो। बेखौ गोसोखांनो हायोदि अपारेशनाव गंसे 7.65 mm पिस्तल, गंसे मेगजिन आरो मोननै गोथां कारतुज मोननाय जादोंमोन। जाथायजों सोमोन्दो थानाय रावखौबो खानाय जायाखै, नाथाय पुलिसनि नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। नैथि खौराङाव दङ, चिरांनि सामथाइबारियाव माहारियारि राजा लामायाव गोबां बिबांनि सिखावै लाबोनाय दंफांजों बुंफबनाय ट्राक जब्द। BTR ओनसोलाव हाग्रा दानस्रांनायनि जाहोनाव दंफांनि आयेन बेरेखा सिखाव फालांगिया सोलिगासिनो दं। थांनाय मोनायाव आन्दोनि सुलुंनि बिथा खालामनानै बासुगाव हाग्रा रेन्जनि हाग्रा मावख'गिरिफोरा मोनसे सिग्रोमनाय खालामो आरो सिखावै लाबोनाय दंफां सिखावनि गारिखौ जब्द खालामनायाव जाफुंसार जायो। हाग्रा मावख'गिरिफोरा बुंदोंमोन दि बिसोरो मैया मोनायाव माहारियारि राजा लामा 27 नि सामथाइबारियाव गाग्लोबदोंमोन आरो गोबां बिबांनि सिखावै लाबोनाय दंफां गोनां गंसे ट्राकखौ जब्द खालामदोंमोन। नाथाय खोमसिनि खाबु लानानै सिखावै लाबोनाय ट्राकनि सालायगिरिया खारखोमालाङो। खहा जानाय ट्राकनि अनजिमाया AS1HC 8135। हाग्रा मावख'गिरिफोरा ट्राकनिफ्राय फ्राय 200 घन मिटार सिखावै लाबोनाय दंफां जब्द खालामो। हाग्रा बिफाननि सुलुङाव मिथिनो हानाय बायदिब्ला सिखावै लाबोनाय ट्राकआ कक्राझार जिल्लानि भारत-भुटान सिमायाव थानाय झारबारिनि चिरां जिल्ला जानानै बङाइगाव एबा गवालपारायाव थांनायनि खोथा दंमोन। थामथि खौराङाव दङ, शिबसागराव आलफानि मुङाव रां दाबि खालामनाय साथाम थगायसुला हमजादों। शिबसागर पुलिसनि नेटआव साथाम थगायग्रा। शिबसागर पुलिसआ साथाम थगायसुलाफोरखौ खादों, जायफोरा आलफानि मुङाव रां दाबिदोंमोन। साथाम थगायसुलाफोरा जाबाय फारियै 41 बोसोर बैसोनि दीप हाजरिका, 28 बोसोर बैसोनि सलिम उल्लाह, 48 बोसोर बैसोनि जमाल आली। साथाम थगायग्राफोरा शिबसागरनि GNG रडनि थागिरि भराली मुंनि सासे बैसो जानाय जरानिफ्राय रां दाबि खालामदोंमोन। जरानाव 5 मार्च खालि फननि गेजेरजों रां बिदोंमोन। सदर पुलिस थानायाव गसर 39/2025 नि सायाव बिथा खालामनानै पुलिसआ साथामबो थगायग्राफोरखौ खायो। दायो नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। ब्रैथि खौराङाव दङ, गुवाहाटीआव NGOजों सोमोन्दो थानाय साख्रि केलेंकारिनि दायाव सासे हमजादों। सोरखारि साख्रिनि थगायनायनि दायाव हमजादों। गुवाहाटी पुलिसआ मंगलबार 11 मार्च खालि सासे सुबुंखौ आसामाव सोरखारि साख्रि होगोन होनना नंखाय खोथा होनानै थगायनायनि दायाव खायो। दायनिगिरि 39 बोसोर बैसोनि साहिदुल इस्लामआ कल्याणपुर गवालपारानि सासे नायदिंगिरिमोन, जाय शिक्षा मित्र टेक सार्भिसेसनि सासे नायदिंगिरिमोन, जाय फरायसालिफोराव स्कलारशिप सांग्रांथि हाबाफारिफोरखौल' खुंनो थाखाय गनायथि होजानाय मोनसे NGOमोन। नायबिजिरनायाव मिथिनो मोनो दि इस्लामआ भुगिनांनायफोरनिफ्राय गोबां बिबांनि रां बुथुमदोंमोन, जाय बिसोरखौ नंखाय साख्रिनि खोथा होनायजों नंखाय लामाजों दैदेनदोंमोन। गडसुकनि कथाबारिनिफ्राय सालायनाय NGOआ साख्रि होनायनि मोनथाय गैयामोन। दिसपुर पुलिसनि सासे मावख'गिरिया बुंदोंमोन, दायनिगिरिया जिम्मायाव दं आरो नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। आरोबाव गुदि खिथाखौ नेथ'नाय जादों, मानोना बिबानगिरिफोरा बे जाथायनि सायाव गावसोरनि नायबिजिरनायखौ सोलिगासिनो दं। बाथि खौराङाव दङ, BTRआव गेलेमु बिथायारि सानज'थाइखौ जौगाहोनाय। दावबायसा बर'आ गाहाय मावथांखिफोरखौ बेखेवदों। BTRआव गुदि थाखोनि गेलेमु बिथायारि सानज'थाइखौ गोख्रों खालामनायनि मोनसे मख'जाथाव आगानजों मानगोनां मावफुं सोद्रोमा श्री दावबायसा बर'आ गोबां जौगालु बिथांखिफोरखौ बेखेवना होयो। मावथांखिफोरनि मादाव दङ, सेथियाव हानसारानि खासिबारि जाबरं क्लाब गेलेग्रा फोथाराव हा जौगाहोनाय आरो लहा गलपस्ट फज'नाय। नैथियाव दङ, निशेखर रेनब युथ क्लाब गेलेग्रा फोथाराव हा जौगाहोनाय आरो लहा गलपस्ट फज'नाय। थामथियाव दङ, डिमाकुसि कुटाव क्लाबआव सिमा इन्जुर आरो हानि खामानिखौ फोसाबनाय।
बेफोर हाबाफारिफोरनि थांखिया ओनसोलारि लाइमोनफोरनो साबसिन गेलेनायनि खाबु होनाय, ओनसोलाव गेलेमु आरो फिटनेसखौ थुलुंगा होनाय। बेखेवनाय हाबाफारियाव ओनसोलारि दैदेनगिरिफोर, गेलेमु गोसो गुदुं सुबुंफोर आरो सुबुं समाजनि सोद्रोमाफोरा बाहागो लादोंमोन। श्री दावबायसा बर'आ गेलेमु बिथायारि सानज'थाइखौ जौगाहोनो आरो बिटिआरआव लाइमोन रोंग'थिफोरखौ जोथोन लानो थाखाय सोरखारनि रादायनि सायाव गोसो होदोंमोन। 6थि खौराङाव दङ अमित शाहनि सानथामनि आसाम दावबायनाय। अमित शाहआ एबसुनि जथुम्मायाव बाहागो लागोन। आसामाव बेखेवगोन पुलिस एकाडेमि। मिरु नखर मन्त्रि अमित शाहआ 14 मार्चनिफ्राय सानथामनि थाखाय आसाम दावबायगोन। गावनि दावबायनाय समाव बिथाङा मिज'राम थांनायनि सिगां 15 मार्चखालि देरगावआव लाचित बरफुकन पुलिस एकाडेमिखौ बेखेवगोन। बेनि उनाव बिथाङा हरनि थाखाय गुवाहाटीआव फैफिनगोन। 16 मार्चखालि शाहआ दिल्ली थांफिननायनि सिगां क'क्राझाराव दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुनि 57थि बोसोरारि जथुम्माखौ बिबुंथि होगोन। 13 मार्चनिफ्राय दतमायाव जागायजेननाय सानब्रैनि एबसु जथुम्माया मिशन गुन गोनां सोलोंथाइ सोमावसारनाय 2030 हाबाफारिनि सिङाव सोलोंथाइ, रोंग'थि जौगाहोनाय आरो लाइमोन गोहो होनायनि सायाव गोसो होगोन। रोंग'साफोरा NEP 2020 साख्रिनि खाबुफोर आरो ओनसोलारि जौगाथायनि सायाव सावरायगोन। बे हाबाफारियाव हारिमुआरि हाबाफारिफोर, गेलेमुफोर आरो मोनसे दिन्थिफुंनायबो दिन्थिफुंनाय जागोन। जोबथा सानाव गेवलां जथुम्मायाव बिटिआरनि CM प्रमद बर' आरो गुबुन गुबुन गेदेमा सुबुंफोरा बाहागो लागोन होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सोरबाफोर सानसेनि फानजामुथि नायनानै मोजां मोनो अब्ला स्क्रिनाव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डेस्क्रिप्शनाव होनाय जादों। गोजोन्थों।